गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोननि गासै खौरां बुथुमगिरि रादाबगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै हामलायनाय बावहरबाय। आं दिनै खावलायनो सानदों दिनैहाय दा GTVआव जे सोलिबाय थानाय फैगौ 26 जुनाव फाइनाल जागोन DID लिटिल मास्टारनि आरो बे DID लिटिल मास्टाराव जोंनिनो बर'नि आंगो फिसा अनजालु नबजित नार्जारिया नोंथांमोननि बयनिबो रायजो राजानि अननायजों आरो रायजो राजानि भटजों दिनै फाइनाल राउन्डआव बिथाङा जोबथा राउन्डआव सफैनो हादों। बेखायनो आं गासिबो रायजो राजानिसिम साबायखर बावनो सानदों। नोंथांमोना बयबो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंहा नबजित फंबायखौ जोबथा राउन्डसिम लाबोनायनि थाखाय आं बयनिसिमबो गिबि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै साबायखर बावग्रोबाय। दा आं बेखौसो खावलायबावनो सानदों जे जोङो बिथां नबजित नार्जारि बिथां अनजालु फंबाया दिनै फाइनाल राउन्डआव बिथाङा सफैनो हादों आरो बे फाइनाल राउन्डआव सफैनायजों लोगोसे फैगौ एबा दिनै 19 जुननि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय 23 जुन मोनाबिलि 9 रिंगासिम भटिं लाइनआ सोलिबाय थागोन। बेखायनो आं आरो फिन गासै रायजो राजाखौ बर' रायजो राजाखौ आं बेखौसो खावलायनो सानबावदों नोंथांमोना जाहाथे आरोबाव बांसिन भट होनानै नबजित नार्जारिखौ जाहाथे देरहासार खालामनो हायो बेखौनो आं रायजो राजानिसिम आरो फिन गोसो गोरबोजों खावलायनायजों लोगोसे बर' हारि एबा बर' फिसाखौ जोङो जाहाथे देरहासार खालामनो हायो बिनि थाखाय नोंथांमोनखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनायजों लोगोसेनो गुबुन हारिखौबो गावनि खाथि खाला थानाय गासैखौबो खावलायनानै जाहाथे जोंनि बर' माहारियारि गौथुमफोरा बयखौबो खावलायनानै भटखौ होहोनानै जाहाथे नबजित नार्जारि अनजालु फंबायखौ देरहासार होनानै जोंनि बर' हारिनि नाम लाखिनो हायो। आं बिनि थाखायनो बे खौरां रादाबनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो नेहाथारि महरै बयनिसिमबो गोसो गोरबोजों खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। भट होनाया नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय थागोन जानबुं नाम्बार दङ। बे जानबुं नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना मिस कल हरबानो जाबाय आरो सासे मानसिनाव जोंहा मोननै मोनथाम खालाय सिम थायो। बे मोननै मोनथाम सिमजों मोनथाम दङबा मोनथामजोंबो जोङो खेबफा भट होनो हायो आरो बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय। बे जानबुं नाम्बारा जाहैबाय 9152915246 अर्थात बर'जों 9152915246। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना मिस कल हरबानो नबजित नार्जारिनो भट होनाय जागोन। गोजोन्थों।